अखानि दैया जोबोर सुदेम नाथाय बैसोरनि थाखायसो जायफोरनि न'आ पाक्का। अखानि दैया जोबोर गुसु थोर थोर खुम्पि होनाय बैसोरनि थाखाय जायफोरनि न'आ गिजि गब्लं। जों नुस मोनै रोमै रोमै गोजानाव नोजोर होबाय थानायावनो जोंनि सेरजोंनो जोबोर गिदिर गिदिर अपरचुनिटिफोरा बारग'लाङो। सुबुंनि बयनिख्रुइ गाज्रि हुदाया बेनो जेब्ला गावनि समा मोजां जागोन अब्ला गुबुनखौ हेफाजाब खालामा आरो जेब्ला गावनि समा गाज्रि जागोन अब्ला गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो लुबैयो। देसालिनि खाथिया गासैबो समान अब्लाबो बबेबा गंसे खाथिया आलारि फोजोङो आरो बबेबा गंसे खाथिया सिगारेटनि खर' फोजोङो। इसोरा गासैबो सुबुंखौनो समान नोजोरजों नायदों, गासैखौबो एखेयै दादों आरो गासैखौबो एखेयै सोरजिदों। बे नोंनि सायावसो सोनारगोन नों मा मावनो नागिरदों, मोजां ना गाज्रि। सोरबा जुदि नोंनि गाज्रि मावदोंब्ला नों बिनि गाज्रि मावफिननानै बिखौ रागा दाफोजों। बिनि सोलायनो बिनि मोजां मावनानै बेखौ लासिंसिं खालाम। जोंब्लावनाय अराव नों घिउ लुयोब्ला बे अरा जोंसिनगोन, नाथाय घिउनि सोलाय दै लुयोब्ला बे अरा गोमोरलांगोन। जिउआव ना सोरखौबा फोथायनो हायो ना फैनो गोनां समखौ फोथायनो हायो। जुदि सोरखौबा फोथायनो हायो जों गावखौल' फोथायनो हायो। नों रावखौबो बखिलाबायनो नाङा, नों सिरियैल' नायलांबाय था। अब्लानो नोंनि खोमसिनि गुफुर फैसालियाव सावगारिफ्रा जाखांजोबगोन सोर नोंनि सुथुर आरो सोर नोंनि लोगो। गावखौ सोरनिबा लोरबां साननाया मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन पाप। बै सुबुङा जेरै नोंबो बिदिनो, आं जेरै नोंबो बिदिनो। सोरनिबा देरहासारनाया सोरनिबा जेननाया गावनि सायावसो दिपेन्ड खालामो। जाय जि बुङो बुंनो हो, जाय जि मावो मावनो हो। खालि गुबुननि बुंनाया नोंनि साननायल' जानो नाङा। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।